उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिदों। बे बुहुमाव गासै बर' माहारिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव बड'फाखौ गोसोखांनानै गोथौवै दुखु फोरमायनाय बादियै बड'फानि मुसुखा एबा सावगारियाव बिबार बावदों आरो बिथांनि गोजोन आरो गाहाम जिउमानि थाखाय बयबो इसोरनिसिम आरज गाबदों। बेबादिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो टंला जौमा फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै माखासे फरायसा फोरोंगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनखौबो लाफानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिदों। बे फालिनायनिनो गिबि हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय जायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै दखरा आफादफोर, टंला जौमा फरायसालिनि गोरायुं बिथां आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिदों। बे बुहुमाव गासै बर' माहारिया दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानाव बड'फाखौ गोसोखांनानै गोथौवै दुखु फोरमायनाय बादियै बड'फानि मुसुखा एबा सावगारियाव बिबार बावदों आरो बिथांनि गोजोन आरो गाहाम जिउमानि थाखाय बयबो इसोरनिसिम आरज गाबदों। बेबादिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो टंला जौमा फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै माखासे फरायसा फोरोंगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनखौबो लाफानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालिदों। बे फालिनायनिनो गिबि हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय जायो आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै दखरा आफादफोर, टंला जौमा फरायसालिनि गोरायुं बिथां आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360